2025 जानुवारि दाननि 3 अक्ट' दिनै आरो गोबां मानसिफोरनि गोसोआव दासिमबो बोसोर गोदानखौ लानानै गोबां रंजानाय दं आरो गोबांनि जिउआव 2024 आव गोबां रोखोमनि सैसोनाय, गोबां रोखोमनि बेरामफोर जादोंमोन, गोबां रोखोमनि दुखु खस्थ'फोर फैदोंमोन आरो माखासे सुबुंफोरा बेखौबो जिंगासिगासिनो दङ दि 2025 आवबो बेफोरबायदि समस्याफोरानो आंनि जिउआव फैबावगोन नामा? बेराम आजारजों साथिफबनानै थानांनाय, जिंगा सिनायजों थानो गोनां जानाय, दुखुजों थानो गोनां जानाय, गोबां थाखा फैसानि रां राशिफोरनि प्रब्लेम्सफोर जानाय, गोबां रोखोमनि दुखुफोरा 2025 आवबो फैबावगोन नामा? आंनि जिउआव आरोबाव जागोन नामा होननानै गोबां मानसिफोरा जिंगाबोसिदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो बेबायदि बाइबेल 5 बोसोन लानानै फैदों आङो। नोंथांनि थाखाय 2025 आ गोबां आशीर्बाद गोनां जागोन। जेब्ला नोंथाङा बे 5 बोसोनखौ जिउआव बाहायगोन, जिउआव लागोन, सानफ्रोमबो आरजजों लोगोसे बेखौ नोङो उनसंबाय थागोन, अब्लाना नोंनि जिउआव गोबां आशीर्बादखौ लानानै फैगोन, नोंनि जिउआव मोनसे गेदेर सोलायनायखौ लानानै फैगोन। 2024 आव जि बाथ्राफोरा एबा जि सैनांनायफोरा नोंखौ सैहोदोंमोन, बेराम आजारफोरा नोंखौ सैहोदोंमोन, आंखालफोरा सैहोदोंमोन, बायदि रोखोमनि बाथ्राफोरा सैहोदोंमोन, बायदि रोखोमनि खामानिफोरा सैहोदोंमोन, बैफोर गासै सैहोनायफोरा नोंनियाव सफैनाय नङा। मानोना बै गासै सैहोनायफोरा गासैबो सैताननि आनजाद गोनजामोन। बै सैताननि आनजादा 2025 आव नोंथांनि जिउआव सफैनाय नङा। जेब्ला नोंथाङा बे बोसोनफोरखौ देहेन खालामबाय थागोन, बे बोसोनखौ जेब्ला जिउआव बाहायगोन, अब्लाना 2025 आव माब्लाबाबो बेफोर फैनो हानाय नङा। 2025 मायथाइखौ नोंथांनि लागै जिसु ख्रिस्ट'आ गोबां आशीर्बादनि बोसोर बानायनानै दोनखादों अनजाग्रा प्रियफोर। नाथाय जों जुदि गोरोन्थि मावोब्ला, जों जुदि गोरोन्थियाव थायोब्ला, जों जुदि इसोरनि बोसोननि गोजानाव थायोब्ला, नाथाय जों बै जिसु ख्रिस्ट'नि होनानै दोनखानाय आशीर्बादखौ जोङो मोननो हानाय नङा। दे अब्ला प्रियफोर, जोङो भिडिअनि फारसे आवगायलांदोनि, इसोरनि बोसोन फारसे थांदोनि, जेरावहाय इसोरा जोंनो लागै 2025 मायथाइयाव होनानै दोनखादों आशीर्बाद। बै आशीर्बादखौ जोङो नायलांदोनि। नाथाय बिनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों, सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै होदो। नोंथांनि लाइक होनाया आंखौ गोबां गोदान भिडिअ लाबोनो थाखाय थुलुंगा होयो आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गुबुनाबो मोन्थिथों होननानै नोंथाङा शेयार खालामदो। दे अब्ला प्रियफोर, समखौ आद्रि खालामाब्लानो थोंजोङैनो 2025 आव जोंनो लागै जिसु ख्रिस्ट'आ मा आशीर्बादखौ दोनदों जों बेखौ नायदोनि। सेथि इसोरनि बोसोन, बेनो जाहैबाय जसुआ 7:9 सिरि। आं नोंखौ हुकुम होआखै खोमा, जर गोरा आरो गोहो गोनां जादो होननानै गिख्रंनो एबा उसाव बादाव जानो नाङा। मानोना नोङो जेरावखि थाङा, नोंनि फोरबो इसोरा नोंजों लोगोसे दं। साफ्रोमबो फोथायारिफोरा जसुआया जाय इसोरखौ फोथायदोंमोन, बै इसोरखौ फोथायाखैने? बै इसोरखौ जों खुलुमाखैने? जाय इसोरा जसुआनो मोनसे प्रतिज्ञा होदोंमोन, जसुआनो मोनसे प्रमिस होदोंमोन, बे प्रमिसआनो जाहैबाय आं नोंजों लोगोसे जेरावबो दङ, नों जेरावखि थाङा मानो आं नोंजों लोगोसे दङ, नोंखौ नोजोर होगोन, नोंनो सहाय होगोन, नोंनो नांगौ मानिखौ आङो होगोन। बै बुंग्रा इसोरखौ जों खुलुमाखै ने? आरो बै इसोरा जोंखौबो दिनै 2025 आवबो बेखौनो बुंगासिनो दङ, आङो नोंखौ हुकुम होखादों, आं नोंखौ हुकुम होखायाखै खोमा, जर गोरा आरो गोहो गोनां जादो होननानै। येस अनजाग्रा प्रियफोर, जेरै जसु होदोंमोन, बेबायदिनो जों साफ्रोमखौबो दिनै 2025 आव हुकुम होदों, बोलो गोरा जा, जर गोरा जा। मानोना नोंनि मावनो लानाय गासै खामानि दामानिफोराव आङो दं। नों जेरावखि थाङा मानो आं दं। बे प्रतिज्ञाखौ इसोरा जोंनो 2025 आव होदों। नोंथांनि मावनो लानाय खामानिनि सायाव इसोरा बोर होगोन, नोंथांनि साननायनि सायाव इसोरा बोर होगोन। नाथाय मावनांगौ खामानिया बे, जों साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट'नि बोसोन बायदि सोलिनांगोन। नोंनि मावनो लानाय खामानिफ्रा 2024 आव गोबाङानो फेलें जादोंमोन, फैमाल जादोंमोन जानांगौ। मानोना गोबां मानसिफ्रा इसोरनिफ्राय गोजानाव थानानै हास्थायगासिनो दङ, मावगासिनो दङ। नाथाय 2025 आव नोंथाङा जुदि इसोरजों लोगोसे दङब्ला, इसोरा बुंदों गोहो गोरा जा, बोलो गोरा जा, आं नोंजों लोगोसे दं होननानै। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, इसोरनि बोसोनखौ देहेन खालाम आरो बिनि बायदि सोलि। दे दानाब्ला जोङो नैथि इसोरनि बोसोनखौ नायदोनि। बे जाहैबाय 2 करन्थियारि 5:7 सिरि। जेब्ला सासे मानसिया ख्रिस्ट'नियाव खौसे जायो, अब्ला बियो गोदान जायो, गोजामा थाङो, गोदान जायो।
अनजाना प्रियफोर 2024 बारलांबाय 2025 फैबाय आरो जोंखौ दिनै बे बोसोना गोसोखांहोफिनदों। बेनो जाहैबाय जेब्ला सासे बेक्तिया सासे सुबुङा जिसु ख्रिस्टखौ फोथायो, जिसु ख्रिस्टजों लोगोसे थायो, बे मानसिया गोदान जायो, गोदान जोनोम जायो, गोदानै थायो। अनजाग्रा प्रियफोर, जों जोंनि मोदोमनि थाखाय, मोदोमखौ समायहोनो थाखाय जोङो गोदान गोदान गाननाय जोमनायफोरखौ बायनानै जों गोदान नुनो हागौ, समायनायखौ जोङो दानानै लानो हागौ। नाथाय गोसो इसिंनि जि समायनाय, बे समायनाया केवल जिसु ख्रिस्टजों लोगोसेल'सो जायो। जिसु ख्रिस्टजों जेब्ला जोङो थायो, जिसु ख्रिस्टजों जेब्ला जोङो खौसे जायो, अब्लाना जिसु ख्रिस्टआ जोंनि गासै हृदय, गोसोखौ, आत्माखौ गोदान खालामो। आत्मायाव जों गोदान जायो। जोङो 2024 सोरखौबा रायखोमादोंमोनब्ला 2025 जोङो बेखौ रोंनाय नंलिया, बेखौ नागारगोन। 2024 आङो गाज्रि सोदोब बुंदोंमोनब्ला, गुबुनखौ इनाय सानदोंमोनब्ला, गुबुनखौ मुगैदोंमोनब्ला, बेफोर गासैखौबो आङो गोजान खालामनानै 2025 गोदान जागोन। अनजाग्रा प्रियफोर, जिसु ख्रिस्टआ जोंखौ गोदान खालामो, नोंथांखौ गोदान खालामो। नोंथाङा दिनै साननानै नाय, नोंथाङा जुदि जिसु ख्रिस्टजों लोगोसे दङब्ला नोंथाङा गोदान जाबाय। बे बाथ्राखौ गोसोआव लागोन। जेब्ला नोंथाङा बे बाथ्राखौ गोसोआव लागोन, 2025 नोंनि जिउआव गोबां आशीर्बादखौ नोंथाङा मोननो हागोन। नोंथाङा गावनो अनुभब मोनगोन, मोन्दांथि मोननो हागोन, मोन्दांथि लानो हागोन जे आं गोदान जाबाय, आङो जिसु ख्रिस्टजों खौसे जाबाय, बेनिखाय आं गोदान जाबाय होननानै नोंथाङा गावनो मोन्दांथिखौ मोनगोन। 2025 मोननो गोनां आशीर्बादनि थामथि इसोरनि बोसोन, बेनो जाहैबाय फिलिपियारि 4:7। साननानै मोनहास'यै इसोरनि गोजोननाया नोंसोरनि गोसो आरो जिउखौ ख्रिस्ट' जिसुजों खौसे जानायाव गिनाङा जासे दोनगोन। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थायो, खौसे जायो, जोङो गिनाङा जासे थानो मोनो। दिनै जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'नि गोजानाव दं, जिसु ख्रिस्ट'खौ नागारनानै थादों, गोबां मानसिफोरनि गोसोआव गिनाय दं। आंहा मा जागोन? आंनि फिउचारा मा जागोन? आं गाबोन मा जागोन, मा लोंगोन? आंनि धोन दौलतआ आंनि थाखाय थोजासे जागोन ना जाया? गोबां रोखोमनि खामानि दामानिफोरखौ लानानै जिंगासियो, गोबां रोखोमनि जानाय लोंनायखौ लानानै जिंगासियो, गोबां रोखोमनि गाननाय जोमनायफोरखौ लानानै जिंगासियो, फैनो गोनां समफोरखौ लानानै जिंगासियो, बेराम आजारफोरखौ लानानै जिंगासियो। नाथाय जेब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे खौसे थायो, जोङो गिनाङा जासे इसोरजों लोगोसे अरायबो थानो मोनो, गिनाङा जासे जोङो जिसु ख्रिस्ट'नि अननायाव गोजोननानै थाबाय थानो मोनो। अनजाग्रा प्रियफोर, 2025 नोंनो बे आशीर्बादखौ होनो थाखाय जिसु ख्रिस्ट'आ थामथिम। जेब्ला नोंथाङा जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थागोन, जों बयबो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थागोन, जोंनि गासै गिनायखौ जिसु ख्रिस्ट'आ बाननानै लागोन, जोंनिफ्राय गासै गिनायखौ गोजान खालामगोन। जोंनि देरसिन गिनाया मा? जोंनि देरसिन गिनाया बेनो, जोंनि मोदोमनि थाखाय जोङो गोबां गियो। जोंनि मोदोमाव गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, बेराम आजार बायदि रोखोमखौ लानानै जोङो गोबां गियो। नाथाय बेफोर गासै गिनायनिफ्राय जोंखौ जिसु ख्रिस्ट'आ उदांस्रि होनो हागौ। जोंनि गासै दुखुफोरखौ बियो लांनो हागौ, गासै दुखुफोरखौ बियो गोजान खालामनानै होनो हायो। अनजाग्रा प्रियफोर, जेब्ला जोङो जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे खौसेयै थायो, जिसु ख्रिस्ट'नियाव जेब्ला जोङो गोजोनो, दुखुनि समावबो जोङो गोजोननानै थानो हायो, गैयै समावबो जोङो गोजोननानै थानो हागोन, मोनजायै समावबो जों गोजोननानै थानो हागोन। जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ गोजोन होगोन। दा बेयावहाय जोङो इसोरनि बे बोसोनखौ देहेन खालामनांगौ, मोनफ्रोमबो समाव जोङो गोजोननानै थानो हागोन। दे दानाब्ला जोङो ब्रैथि इसोरनि बोसोनखौ नायदोनि, जि बोसोना 2025 जों साफ्रोमनोबो आशीर्बाद लानानै फैगोन। बेनो जाबाय बिसान बिजाब 6:24 आरो 25 सिरि। फोरबोआ नोंसोरखौ बोर होथों आरो नेफ्लायथों। फोरबोआ गावनि मोखांखौ नोंसोरनिथिङै खालामथों आरो नोंसोरखौ दया खालामथों। प्रेज द लर्ड। अनजाग्रा प्रियफोर, फोरबोआ जोंखौ बोर होग्रा। फोरबोनिफ्राय जोङो बोर मोननो हायो। साफ्रोम फोथायारिफोरा इसोरनिफ्राय बोर मोनो आरो बे बोरासो मानसिखौ धोनि खालामो। आत्मिक जिउनि धोनि, धोन दौलतनि धोनिनि बाथ्राखौ आङो बुङाखै, आत्मिक जिउनि धोनि जोंखौ बानायो। आरो फोरबोनि जेब्ला फोरबोआ जोंनिथिं मोखां जायो, फोरबोआ जेब्ला जोंजों लोगोसे थायो, जोंहा उन्नति जायो। 2025 साफ्रोम फोथायारिफोरखौ उन्नति खालामनो थाखाय इसोरा रेडि दं। 2025 साफ्रोमबो बेक्तिफोरनो लागै गावनि दयाखौ होनो थाखाय रेडि दं आरो गावनि मोखांखौ बियो साफ्रोमबो फोथायारिफोरनिथिं दोनहरदों। नाथाय बे 2025 नोंथाङा इसोरनि दयाखौ लानो रेडि दङ ने?
इसोरनि मोखांथिं नोंबो मोखां जादों ने बे बाथ्राखौ नोंथाङा गाव गावनो साननो नांगोन। बेफोर बोसोनफोरखौ नोंथाङा सानफ्रोमबो आरजजों लोगोसे देहेन खालामोब्ला नोंनि जिउआव गोबां फिथाइ थायगोन। बे दानावब्ला बाथि जोबथा इसोरनि बोसोन 2025 आव नोंथांनो लागै आंनो लागै इसोरा माखौ होनो थाखाय रेडि जादों बेनो जाहैबाय बोसोन बिजाब 3:5 आरो 6 सिरि। गोसो माने जों फोरबोखौ बिसास खालामदो, नोङो गावनि मिथिनायाव बरसा खालामनो नाङा, मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो, बेनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन। जानो हागौ 2024 मायथाइयाव गोबां फोथायारिफ्रा गोबां सिमांफोर रनसायदोंमोन, गोबां खामानिफोरखौ मावदोंमोन, नाथाय फैमाल जादों, फेलें जादों, खामानियाव जाफुंसारखौ मोनाखै। मानोना गावनि बुजिनायजों सोनारनानै खामानि मावदों, गावनि रोंगौथिखौ लानानैल' खामानि मावदों, इसोरनिफ्राय पारमिसन लायाखै एबा इसोरनि रोंनायाव इसोरनियाव सोनारनानै थायाखै, जायनि जाहोनाव 2024 मायथाइयाव गोबां मानसिफ्रा फेलें जादों। नाथाय 2025 आव 2025 मायथाइयाव इसोरा नोंथांनि साननाय खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय रेडि जानानै दङ। येस अनजाग्रा प्रियफोर, नोंनि गासै साननाय हनायफोरखौ जाफुंहोनो थाखाय इसोरा रेडि। नाथाय बाथ्राया जाहैबाय जोङो माबायदि मावनो नांगोन 2025 मायथाइयाव, बे जाहैबाय जोंनि साननाय हनायनि गियाननि गेजेरजों नङा, इसोरनि गियाननि बोलोनि गेजेरजों जोङो खामानिखौ मावनो नांगोन। जेरावहाय गोसोमानिजों फोरबोखौ बिसास खालामदो, नोङो गावनि मिथिनायाव बरसा खालामनो नाङा। जोङो गोबां समाव गावनि मिथिनायजों गावनि रोंनायजोंल' बरसा खालामनानै खामानिखौ मावो, जायनि जाहोनाव फेलें जायो। जोङो इसोरनियाव बरसा खालामनानैसो खामानिखौ मावनो नांगौ, बियो जाफुंहोगोन। जेरावहाय 6 सिरिया बुंबावदों मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानै मावदो। येस, मोनफ्रोमबो खामानियाव फोरबोखौ गोसोखांनानैसो मावनो नांगौ, गावनि गोहोजों नङा, गावनि बोलोजों नङा, गावनि गियानजों नङा, बेनो नंथारगौ लामाखौ नोंनो दिन्थिगोन। जोङो 2025 मायथाइयाव माखौ मावनांगौ, बबे खामानियाव साक्सेस जागोन, बेखौ इसोरा जोंनो दिन्थिगोन, नोंथांनो दिन्थिगोन, आंनो दिन्थिगोन। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर 2025 आव नोंथांनो बेफोर गासै आशीर्बादखौ होनो थाखाय रेडि जानानै दङ। दा बे आशीर्बादफोरखौ नाजावनो थाखाय नोंथाङाबो थामथिम जादो। दासिमबो जुदि थामथिम जायाखैब्ला थामथिम जादो। बेफोर गासै बोसोनफोरखौ देहेन खालामदो। आं नोंथांमोननो जि 5 बोसोन लानानै फैदों, बे बोसोनखौ नोंथांमोना देहेन खालाम, बे बोसोनखौ फरायनानै आरज खालाम। थारैनो इसोरा 2025 मायथाइयाव नोंथांनि जिउआव गेदेर आशीर्बादफोरखौ लानानै फैगोन। ख्रिस्ट'नि थैजों बायख'जानाय अनजाग्रा प्रियफोर, आङो केबल बेफोर बोसोनफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनानैल'सो होदों, नाथाय बे बोसोनखौ लागु खालामनाया, बे बोसोनखौ लानाया नोंथाङा गावनो देहेन खालामनांगोन, नोंथाङा गावनो बे इसोरनि बोसोन बायदि सोलिनांगोन। अब्लाना नोंथाङा 2025 मायथाइयाव नोंथाङा गोबां इसोरनि आशीर्बाद मोनगोन आरो नोंथांनि मावनो लानाय गासै खामानिफोरा जाफुंसार जागोन। दे अब्ला प्रियफोर, बेफोर बोसोनफोरखौ देहेन खालामदो आरो आरज खालामदो। दिनैनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'नो हास्थायबाय। गाबोननि समाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन। बै समसिम इसोरनि आशीर्बादा साफ्रोम नायगिरि नोंथांमोनजों लोगोसे थाथोंसै, बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।